जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ नै आं रेडि खुरनानै लाजोबबाय। हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै दायो आङो फाथो मैगं सायनो नागिरदों। फाथो मैगं आरो नै खारौ खान्दाय बिबारबो सायगोन आङो। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ। हा फाथो ओइ खनना लायदोंमोन आं ओइ लामानि इस्रानि। हा ओइ इस्रानि ओं सायनोसै फाथोखौ। मैया सुक्रुबार हाथायाव बायनानै लाबोदोंमोन आङो। जोंहाना न'निया फाथोआ गाज्रि जाजोब्बाय, ओंखायनो बायनानैसो लाबोलायबाय आङो। मोजां मोजांथार नै मद' मद'नो। दाना संनोसै आङो। नै फाथोखौ सायखांनानैबो सुनानै लाबाय आरामनो। बेनिफ्राय नै खारौ खान्दायखौबो सुबाय। बेनिफ्राय फाथोखौहाय आं खारैजों संनोसै। बेनिफ्राय खारौ खान्दायखौहाय थावजों एवहरनोसै आं। नै सारायफोरखौबो जानखाजोब्बाय। बेनिफ्राय दाहाय दाउदै एवनोसै आं बेखिनिखौ संग्रोना लानानै। खारै होनोसै फाथोआव। खारौ खान्दाय ओइ सोरबा फैदों खोमाहाय सार। सामब्राम गुफुर बानलु देनाय होना होबाय आं एसे खारौ खान्दायाव। ओमफ्राय दैबो एसे होना होनोसै। खोबना होबाय आं। ओमफ्राय नै फाथोआवबो दै होबाय आङो। मोनबाय थाथोंसै दाना। अरखौ एसे गिदिर खालामना होनोसै नैयाव। मोनबाय नै दाना आंना फाथो ओंख्रि संनाया, फाथो खारै। नै जाबाय बरियानो। गथ'फ्रा जि जाखासिगोनलाय जोंहाना। बिराद खारै ओंख्रि जानो बिराद गोथाव मोनथारो नै फिसाफ्रा आंना। बेनिफ्राय नै खारौ खान्दाय एवनायाबो मोनबाय। बानलु ज्रोम जि गोथाव जाखादों। बेनिफ्राय दाना आङो नै दाउदै एवनोसै। दाउदै बेनिफ्राय पियास इरि हानानै लाखाबाय आङो। नै बानलुबो एवहरनोसै दाना। गेलासाव लगायनानै एवहरनोसै आं।
जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ नै आं रेडि खुरनानै लाजोब्बाय। नै खारौ खान्दाय भाजि, बेनिफ्राय दाउदै एवनाय, बेनिफ्राय ओंख्रिया नैबे माबा फाथो दोलो खारैजों संदों, बेनिफ्राय पियास हानानै लाबाय आं, बिदिनो बानलु लाबाय, बेनिफ्राय खारौ खान्दाया दंबावो बेयाव। जानोसै दाना ओंखामखौ गोथावनो। फाथो ओंख्रि। गोथाव जादों। दाउदै जानोसै। गोथावथार। पियास जाबाय। दाना बानलु जानोसै आङो। जा गोसाखा। थाइबें। बरिया। खारौ खान्दाय एवनाय। बिराद गोथाव जादों। थाइबेंआ गोरलै दबदबखाय बिराद गोथाव जादों। दिनैनि ओंख्रिया सब गोखा गोखा। खारौ खान्दायाबो गोखा, बेनिफ्राय फाथोआबो गोखा, गोखा गोजा दिनैना मोननैबो। खारौ खान्दाया बानलुजों बिराद गोथाव जाथारदों एवनाया। आलु दरनै होदेरनानै एवदां। आरो बुद होदेरनानै, बुद सोमनाय होदेरनानै एवबा बिराद गोथावसिन मोनो आङो। खिन्थु बुद सोमखानाय गैयामोन जे, ओंखायनो होदिया आङो। मिथिखौलायबाय सोरबा रायखांबाय। रानि थाइबें जानो? जाया? जाया होमबा? मा गेलेदों नों? बाल्थिं बुद्रुलायनानै दै गेलेदों नो।
दैजों गेलेना दे मामि दै Gosatar balwa जाखांबाय लोगोफोर दानिया आङो आरामनो गोथावनो इनिफ्राय नैबे थाइबें मोननैखौहाय आङो जानो हादिया आरोना मोननैल' जाबाय मोननैयानो जखानि जाबाय आंना जखानि बांद्रायलाय मानो जानो इनिफ्राय जादिया आङो जानो हादिया इनिफ्राय मोजांसो नालाय दाहाय जागोन आङो इनिफ्राय नै पियासखौबो आङो खावसे जादिया गोथारैनो दोनबाय आङो बेखौ दाहाय जानोसै आङो दा मोनायाव जानोसै ओंखाम जाबा खोबना दोननानै इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायफ्लांदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो बयबो लाइक खालामदो आरोना इनिफ्राय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय